बिथांनि बाथ्राखौ बुंनायसो गोनो गोथो जायो माने बिथाङा मा मावगोन बबे एजेन्डाखौ खामानि मावनानै लागोन गावहानो थि नङा थारमाने बिथां गाम्बारु मुसाहारि बिथाङा मोनसे समाव जोंनिनो गाहाय नेहाथारिमोन गाहाय नेहाथारिनि उनाव बिथांखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायनो ससनमानै बिथांनो चेयारमेन पस्टखौ जासिनाय जाबाय जासिनायनि उनाव बिथाङा चेयारमेन पस्टआव थानायाव माखासे एलिगेसननि खामानि मावबाय गावनि राइटिंफोराव गोबां जायगायाव अर्डार बिथाङा होबाय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायनि सिटल एन्टारप्राइजनो टेन्डार होनायनि सलारनि टेन्डार होनायनि आरो गोबां जायगायाव बिदि मोनबाय बाथ्राया आसाम सोरखारनिसिम थांबाय चिफ मिनिस्टारसिम थांबाय चिफ मिनिस्टारा काउन्सिल नांगौना बिसोरनो काउन्सिल नांगौना बिदि खालामगोन मोनसे अबजेक्सन जानायाव रायलायलायनायनि गेजेरजों ट्राइबेल एफेयार्सआ मोनसे सिद्धान्त लाबाय बिथांखौ चेयारपार्सन बिथांनि जिबिलाक जेंनाफोर दङ जेंना जेंसि जिबिलाक एलिगेसन दङ बे एलिगेसना जोबागौमानि बिथांखौ चेयारमेन पस्टनिफ्राय बोखारथ'नानै दोननानै जे जेनेरेल मेम्बार हिसाबै बिथांखौ दोनथ'बाय दोनथ'नाय समाव बिथाङा आसाम सोरखारखौ केस होबाय आसाम सोरखारखौ केस होनायखाय आसाम सोरखारा फिन रागा जोंनानै बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्रायबो डिसार्ज होबाय गतिके मोननै डिसार्ज लेटार बिथांनो होबाय गिबि खेब डिसार्ज लेटारा रायजोपाला होदों रायजोपालनिफ्राय अर्डार होदों अक्ट' आंनाव गोसोआव गैया लाइजामा आंनि न'आव दं आं नांगौबा नोंथांमोननो खोन्थाना होगोन जे रायजोपाला सिगनेचार होनानै बिथांखौ माबानिफ्राय डिसार्ज होदों मानगोनां रायजोपाल चेयारमेन पस्टनिफ्राय आरो नैथि खेबाव आसाम सोरखारखौ केस होनायनि थाखाय बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्राय बिथांखौ डिसार्ज खालामदों आरो बिथांनि जिबिलाक एलिगेसनफोरखौ नायबिजिरनो थाखाय चिफ भिजिलेन्सआ बिथांनि सिङाव नांगासिनो आरो बिथाङा मोनसे माहारियारि आफाद दाबाय जोंहा बुंनो गोनां गैया मोनसे डेम'क्रेटिक हादोराव मोनसे गणतन्त्र हादोराव मोनसे उदांस्रि हादोराव खिन्थु उदांस्रि दं होननानै उदांस्रिखौ जानला मोनला बाहायबा जाया उदांस्रिया मोनसे सन्मान थायो बे उदांस्रिनि सन्मानखौ होनांगौ नों मा खालामनो गोसो बेखौनो खालामबा जाया एजेन्डाया मेन जानांगौ जाथिनि मा मावगोन खौसेथिनि थाखाय मा मावगोन जाथिनि थाखाय मा मावगोन दा नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु माबा गामि सोसननाय जायाखै गोबां जेंना जादों राभा हासङाव सरकारानो हायाखै गोबां रायलायबाबो जेंनाखौ फोजोबनो दासिम जेंनाखौ फोजोबनो हायाखै आरो बेखौ बियाब दानो हायाखै आरो बिनि बादैबो बिसायख'थिसिम लांनो हायाखै बिनि रां बावजा बारायहोनो हायाखै बिसायख'थिया माला जागोन सोरखाराबो बुंनो हायाखै आरो नों सोरखारखौ एगेन्स्ट खालामबाय थायोबा सोरखारनि खामानिखौ सोरखारजों थाफानासो मावनो हागोन सोरखारखौ नों जुदि एगेन्स्ट खालामबाय थायोबा सानफ्रामबो मालाबा एगेन्स्ट खालामगोन मालाबा आन्दोलन खालामगोन बे आलादा बाथ्रा नों जुदि एनि टाइम जुदि नों सोरखारनि हेंथायाव थांबाय थायोब्ला सोरखारा नोंनि खामानिखौ बोरै मावना होगोन बे मोनसे बाथ्रा जायो गतिके गाम्बारु दाना जेबो नङा बाथ्राया बेना चेयारमेन पस्टखौ मोननांगौमोन आरो बेना बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ गाव दखल खालामनो हानांगौ जेबो लक्ष्य गैया खिन्थु मोफौआथ' गोजौआवसो दं बे गाहायाव रानगासिनो दङ जाय जाय बिथांमोना बेजों थांफादो गोजौनि मोफौखौ नायदावैनो हयथ' गोदोनायाव रुमायनानै हयथ' नायख्लंनांगोन दा बिदिनो जादों तेजपुराव सनितपुराव लुगैनानैथ' राजनिति हान्जाखौ दादों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दखल खालामनो थाखाय लक्ष्य उद्देश्यआ बेनो आरो बिथांनि मोनसे बाइटखौ आं नायदों बिथाङा पन्सायतआव गेलेया एमएलए इलेक्सनाव गेलेया जेरावबो गेलेया खालि नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थियावल' बे राजनिति हान्जाया बाहागो लागोन माने मा बिथाङा सिफ जानांगौ बे काउन्सिल बिथाङा सिफ जानांगौ सिगाङाव मा अबदान दं गैया आं मिथिया खिन्थु बिथाङा चेयारमेन पस्ट थांखांनायनि उनाव बिथाङा दिनैसिमहालागै दिनैनि तारिखआव बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जौगाथायनि थाखाय बेखौ दाफुंनायनि थाखाय बिथाङा 1% बो खामानि मावाखै होननानै स्पष्ट भाबै बुंनो रायजोपालनो ओरैनो दरखास्त होयोबा जाया रायजोपाला बेखौ खारिजसो खालामदों बिथां सोरखारखौ केस होबाय थादों बे बाथ्रा गतिके आं सानो जोंनि रायजो राजाखौ जों खावलायदों जों जिहेथु जोंनि थामोनथा आरो खौसेथिखौ जों हमथानानै जोंनि जातीयताबादनि थाखाय जों खामानि मावो जों खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे राजखान्थि हान्जा नङा जोङो समाव हयथ' राजखान्थि हान्जा खालामगोन बर'फोरनि जौगाथायखौ लानानै खिन्थु जों राजखान्थि हान्जा हिसाबै नङा बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो मानसिनिफ्राय जों हेल्प बिदों जोङो बिटिसिनिबो सहाय लानांगोन
आसाम सरकारनिबो सहाय लानांगोन भारत सरकारनिबो सहाय लानांगोन गुबुन गुबुन दैदेनगिरिबो सहाय लानांगोन बेनिखायनो बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां जिहेतु बिथाङा मोनसे केबिनेट बिथाङा ससनमानै जोंखौ हांख्रायदोंमोन मैया जों मैया बिथांजों रायज्लायदों गोबां सावरायनाय जादों बिथाङा बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि जेंना जेंसिफोर दङ जोंनि काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथांजों जोंनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं रावखौबो गारनानै नङा बयखौबो लानानै बिटिसिनि बायजोनि जेंनाफोरखौ बयखौबो लानानै बोरै सुस्रांनो हायो बिनि एजेन्डाखौ बिथाङा बानायनानै हागौमानि जोंखौ मदद होगोन होननानै बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों महिलारिया दानो थोनदोंना मादों जों बेखौ सरसा खालामाखै दानो थोनदोंबाथ' जोंखौ बुंहरगौमोन बिथाङा जेसेबां हाग्रामा महिलाखौ बिथाङा जेसेबां मोजां मोनो जोंबोथ' मोजां मोनो बिथाङा जेसेबां क्ल'ज जोंबोथ' जेसेबां क्ल'ज काइन्थ' जों जोंखौ मोजां मोननायखायनोथ' जोंखौ अननायखायनोथ' जोंखौ लेंहरनानै रायज्लायदों नङा होमबा गतिके दानो थोनदोंबाथ' उमुकजों थादो होननानै जोंखौ फंसे बुंहरगौमोन जोंखौथ' दिनैसिम जेबो बाथ्रा बुङाखै दा बिथाङा जुदि बे बाथ्राखौ फंसेबो जोंखौ बुंहराखैबा जों बिथांखौ बोरै समर्थन होनो नङा होमबा समर्थन होनायनि खोथायानो नङा बे बाथ्राखौ